लामाया माबायदि जादों? लामायाथ' जोंना जेबोआनो जायाखै बानायनाया माबायदि बानायदों हायावनो लुना गालांदों आरो बेबो जाबायदि 1 इन्सिबो नङा हाफ इन्सिल'सो हाफ इन्सिबो नंबावासै नै अखा हानायजों ओरैनो बाइकनि साबिजों थुबानो गालाबायो बेबायदिथ' जानाय नङाना रायजोफोरा बहुद कमप्लेन होदों सोरबा सोरबा दा लामा बेखौ बानायनाया बानायफिननांगौ जोंना लामाखौ आं दाख्लैबो बुंखादोंमोन बे जायाखै होननानै बेखौ बानायफिनना होलै नोंसोर होनना रायजोखौ थगायगासिनो नामा आरो बिसोर? रायजोखौथ' थगायनानै थांनाय बायदि जाबायानो सानसेयावनो एफा गोजान हायाना बे दामफार गंसेया दामफार गंसेखौ गोलाव होथारो नामा? दामफार गंसेयानो जुदि एफा गोजान थाङोबा मा जागोन बेलाय ब्लेड बायदि होनाय आथा नानाय बायदि माने बै लामाया मोजां जायाखैथ' इयो माबायदि नै अखा हानायजों गुगाजोब्बाय दा आरो साननिबो जुरनाय नङा बियो बेनिफ्राय बिदिबाथ' माबायदि जानांगौ दा पाब्लिकखौ थगायनाय बायदिसो जाबाय बियो नङा होमबा दा ओरैनो सायाव ओरैनो मोजां देखायनानै उनाव सप्तासेबो जुराबा मानो नांगौ बिदिबा नङा होमबा बेनिखाय आं साननायाव आरो खनसे रिपेयारिं खालामबा साबसिन जागोन बायदि मोनदों आरो गेजेरावबो दं होननाय खोनादों। गेजेराव एसे गावदों गोदानावनो बोरैबा गुगालांदों ओरैनो गारिनि माबासो नांबायना माना थांखादों थारमाने बै खन्द' गजेन लानि खन्द' लामा माबायदि? जोंनि लामायाथ' गोदान नुदों नुनायाव जेबो खामानि जायाखै बियो माने हायावल'सो सिथाबना गालांनाय बायदि अन्थाइखौ आथाजों दा नै सप्तासेयानो जायाखै बिदियाव नङा मैयासो बानायदों मैयाल'सो आंबो बे साइडनि नङा नालाय थांलाय फैलायलाय खालामो अब्लाबो बे लामायाथ' जाथाराखै अन्थाइजों होननाया जायाखै बे लामाया मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै 9 भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे 9 भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 years कर्स स्टेनोग्राफि 1 year कर्स COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स बिउटि एन्ड Wellness 1 year course, Sewing Technology 1 year course. Beauty and Wellness आरो Sewing Technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 8638683243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।